माले बुं नोङो दाखालि दुर्गा फुजायाव आंनो हरनाय दखनाखौ आं नोंनो फटक साफायनानै हरफिनदोंमोन गाननानै नायलाय आं बेखौ बुंनोसो बावदों नों बे दखनाखौ दा गाननानै जेरावबो दा ओंखारथ' दै मानो दे ओरैनो दा गाननानै ओंखारथ' मानो दे नोङो फैनाय दखनाखौ गानबा मा जायो ओरैनो साननैसोनि उनाव गानदोब्रा मानो बे दखनाखौ नों बबेनिफ्राय लाबोनाय होमबा दखनाखौलाय आं आंनि फैसाजों बायनानै हैदोंब्रा नोंनो बेनिखायनो नों गानथ'लासिनो अनसि दोनब्रा आंनि अननायनि नेरसोन होननानै मिथिबाय जागोन दे आच्छा थांनानै लारु दाख्लै शिलंआव थांनानै नोंजों मोजाङैनो बेरायनो मोनासैलै फट'बो मोनसेबो ज'खौनो साफायनो मोनासै साफायदोंथ' मोनसे बेबो जेने थेनेसो बेबो सेल्फिसो मोजाङै साफायनो मोनासैना मादैनि थाखायनो गासिबो जाजोब्बाय आदायाबो इसिबां गिनो दंबावा होमबा जों माला लोगो हमगोन थासारिफ्रा एसे गुदुं जानानै दङ जोंहाना न'खराव साननैसोनि उनाव लोगो हमगोन दै जागोन दे होमबालाय उन्दुदो जागोन दे नोंबो उन्दुदो आच्छा थांनानै लारु दखनाखौ बिमानिखौ खावनानै हैबाय आं दा बिफायासो सिखाव हमजाबायना बिमाजों दा बिथिंजाय फावगालिया जुदि आंनि होनाय दखनाखौ गानो होमबाथ' बिमाया सिनायना जारला जाबायलै जेथिंबो दायसो दा बेथिं दांबाबो दाय बैथिं दांबाबो दाय जेरैबो साम'ला दाय बिदि जाबाय माथो आंनि बिगुमै जागोना गोजौआव मोख्रा बायदि जिरायनानै दं न'आ बांद्राय गाज्रि नङा जोंहानिख्रुइथ' बिराद मोजां बे न'आवनो आं सानसे बिजामादै गोरजिया थाफैगोन है सोरलै बियो सिखावसो नामाब्रा जानो गोनां अनजालिखौ एसे नुनायबा हामगौमोन बाहेरफ्रावबो हासुनोबो फैथारा नामाब्रा बेलाय सोरलाय सिखाव नामा सिखावा मालाबाबो सिखाव होननानै लाया पुलिसासो पुलिस होननानै लायो ओमफ्राय आं सिखाव नङाबा जोंहानि न'थिंजाय मा नाहरबाय थादों नोंलाय बुं मा नाहरबाय थादों नों न'खौ मोजांथार नुनानै नायदोंलै आं माने जोंहानि न'आ बांद्राय मोजां नङाना आच्छा खोथाया नंमारगौ ना सिखाव खावनो थाखाय लामा नागिरखुमादों नोंलाय मा सानथारोलै नोंलाय आंनि मोखांखौ सिखाव बायदि नुदों नामा नोंलाय एसे सिखाव साइस नुदोंथ' नोंनि मोखांखौ माने गोसोम बुद्रां बांद्राय सिखाव बायदि नुदों नामा आंखौ आं सिखाव नङा आं बिराद मोजां गोसोनि मानसिसो आच्छा बे हराव जोंहानि न'खौलाय माबोरै नायबाय थाखो नोंलाय नों सानाव फैनानै नायनानै थांनो हाया नामा लाजियोना माखौ लाजिनांगौ जाखो सानाव नों बाहेरनिफ्राय थानानै नाहरनायालाय हराव नों बेफोरबायदि न' नायबा सिखावसो होनजागोन ना आं सानाव बिदि गल'ल' नायबाबो मानसिफोरा आंखौ सिखाव होनगोन बेनिखायनो आं हराव फैनानै नायफैबाय न'आ मोजांथारलै मालाय खाफाल गोनांथार नोङो बेबायदि न'आव थानो मोनदों आंसो थानो मोननाय मोनब्ला नोंबो देनां फैसा खामायनानै मोजां न'आव थादो गासिबो बिमा बिफायानो जोंनो मोजां सुबिदा होजोबनो हायाना जोंसो बिमा बिफानो सुबिदा होनांगौ बेफोरखौ मिथिला आंनि हिन्जावा नैबेबायदि न'आव थाबानो जाबाय आंबो थाफानो मोननायनि नों लाजिया आरो नों हिन्जावनि न'आवसो थागोन मा जानोखाय हिन्जावनि न'आव थानायालाय हिन्जावखौ आंनि न'आव दोनस्लायस्लाय आं हिन्जावनि न'आवनो थागोन मानो होनोब्ला आंनि न'आ मोजां नङाना हिन्जावनि न'आव थाग्राफोरखौ गोरजिया होननानै बुङो नों मिथियोना मिथिया माथो जाखो गोरजियायाबो मोनसे नामसो आंखौबा गोरजियाखौनो जागोन थेवबो बेबायदि न'आव थागोन आं आच्छा हिन्जावनि सायावसो जागोन होनबा नों हिन्जावफोराबो हौवानि सायाव जायोना आंबो हिन्जावनि सायाव जागोन हिन्जावफोराल' सुबिदा नागिरबा जायाना जों हौवाफोराबो सुबिदा नागिरनांगौ नोंबोथ' सासे हौवा मानसिना नोंखौबो बेकार थाबा नोंनोबो रावबो हराब्रा हिन्जाव आखायाव थाखा फैसा थाबासो नों लुबैनाय बायदि मोनगोन बेनिखायनो आंना फर्मुलाया डाइरेक्ट हिन्जावनि न'आवसो थांखानायखा हिन्जावनि गोसोखौ जेखि जायाबाबो जै खालामनानै जुगा सोलायनांसिगौ हिन्जाव माहाजोना हौवा दुखिया लानांगौ हौवा दुखियाफोरा हिन्जाव माहाजोनाव हाबा जाहैनांगौ बेनिखायनो आं बुङो मान सनमानखौ गारहर दाखोर बारियाव जाय मानसिफोरा दुखियानि फिसाला बिसोरो माहाजोननि फिसाखौ जेरैखि जायाबो खायदा बाहायनानै गोसो थोथारनानै हाबा जाहैनांगौ गोरजिया थाहैनांगौ आरो नोंसोरथ' माहाजोननि फिसालाना दुखिया हिन्जावफोरखौसो गोसोथोनांगौ नोंसोर मिथिबाय गोसोआव अननाय दङबा बिखा दङबा दुखिया हिन्जाव गोसोथोगोन नों माहाजोन हिन्जाव नङा आं फैबाय खोथाखौथ' बे थिगखौनो बुंनानै गालांबाय नाथाय मानसियालाय सोलोंला खावला सिबलानो होलोखोखोनो दानो दावदैखौसो फसन जाबाय नामाब्रा बेला फारसेथिं सिफुंनि देंखो फारसेथिं खामनि देंखो गेजेरावनो थिंखो थिखो थिखो मा जालायखोब्रा
सिखावसो सानमारबाय नामाब्रा नङालै आं सिखाव नोंखौ सिखाव सानाखै आं नों जे बुंदों ना नोङो माहाजोन हिनजाव गोसो थोगोन होननानै नों सोरखौबा गोसो थोदों नामा माहाजोन सोरखौ नोंनोलाय मानो खोन्थानांगौ जाखो आंलाय नों सोंबानो खोन्थागोन नामा नङा मोनथिनो लुगैदों आं जोंहानि न'खरनि सोरबाफोर नङाथ' जुदि जोंहानि आनैखौ फसायदोंबा खोनासं आनैया जोंहाना बिराद बादुलिथार आरो बिना गोसो थोनायबो दंखायो मिथिबाय बेनिखायनो नों आनैखौ फसायनानै लाब गैया आरो नों आनैनिख्रुइ बैसोआबो उन्दैसिन जागोन बेनिखायनो थांनो न'आव ओमफ्राय नामा मा नाम मोनलायदोंना बे उनाव आलासि जाबा मिथिसिगोन आं फैबाय आलासि जाबा सिखावल' माथो नामबो खोन्था लाङासै पाक्का आनै दावदैखौ गोसो थोयो बियो आनै दावदैयासो बेखौ फसायगोन जावगा देखा जायगा आयै आंनि फिसा हौवा नेवला दिनैलाय माथो थाब फैनो रोंलायथारदों ओंखाम दङना गैया आयै मानो ओंखाम नांगौ नोंनोलाय माथो हिनजाव माहाजोन नांगौबालाय नोंनो हिनजाव माहाजोनफोरनाव बिनानै जाहैनो हाया रब्रा आयै आंखौ दानो लाजि फोनांथ'नाङा आं दा खस्थ' मावगासिनो दङना हिनजाव माहाजोन नागिरनायनि खस्थ' नङा होमबा औलै आयै माहाजोन हिनजावफोरखौ जानला मोनला मोननो नागिराना एसे खस्थ' खालामनांगौ एसे माबानांगौ फुस्लायनांगौ धोन नोंनि रावा महर गैया आखल गैया सोर हिनजावालाय नोंजों फुस्लाय जाबाय बायगोनसै ओंखामा खुरनानै दोनदों जाहैबानो जाबाय बे बिमाया गावनि फिसालाखौनो इसेबां बासियो बिहामजोआलाय बोरै आंखौ बाख्नायनांगौ जाखो गोरजिया थायोबासो मिथिनो हागोनलै बियो दा आंखौ जेबो सानाखैना गोरजिया थाइगोरनिया मा रायलायगासिनो नोंसोर सोरथो जालायखोब्रा नोंनि नोमां बापावो आंनि बिमा बिराद खुसि मोनदोंना नोंसोरो थाइलेण्डआव फैनानै हाथायानो लोमला माथो नोंसिना थाइलेण्डनि हिनजावफोरखौ नुनानै बिराद फाग्ला जाजोब्बायना नोंसोर मानसिफ्रानो साइस गोजाबा मानसिफ्रानो अन्थाव गोजाबा एसेथ' फाग्ला जाखागोन ना नारजि बुदां लाजिनाय गैया नोंहा थफिराम हिनजावखौ लाबोनानै बिदि गोदाव सोराव खालामनो गावखौनो सेंग्रा गोरलै बायदि मोननानै लादोंना नोङो थफिराम दसे रंजानायालाय मानो सेंग्रा गोरलैब्रा सेंग्रा गोरलैयाल' रंजानांगौ बे नङाना नोंहा एसेबो ताल गैया नामा नोंहा हिनजावबो दङ होननानै हिनजावखौ एसे खबर लानांगौ बेखौ ताल गैया मा थाइलेण्डनि हिनजाव लांफानो मानो होननानै बुंदों नोंलाय थांफायबालाय लांगोनथ' आरो नारजि बुदां माखौबा बिराद खुसि मोनदोंना नों नारजि बुदां नोंबो थाइलेण्डनि हिनजाव लांफानो नागिरदों नामा आच्छा तारमाने नोंबो हिनजाव गदाय लांफागोन आरो मोनबा ना बिराद मोजांनि बाथ्रा दे लां माबायदि हिनजाव गदाय लाङो नायथारनि आंबो माब्रै हिनजाव गदाय लांफानांगौ जाखोब्रा हिनजावफोरानो थांगोन ना थाङा बेबा खुसि जासोगारदों माथो बिराद खुसि जाफैदों आरोना नों नारजि बुदां जेब्ला बेरायनो थांनो लिङोमोन बहाबाबो थांनो होनोमोन होमबा फैसा गैया होननानै जि दावराव जायोमोन दा बोरै मोनदों थाइलेण्डआव फैनानै माथो थाइलेण्डनि हिनजावसो लांनो ओंखारलायदों नोंसोरलाय धोद हाफां फाग्लि थाइलेण्डनि हिनजावफोरा थाङाबा जों बोरै लांनांगौ जाखो जुदि थाङो होमबा मा खालामगोन नोंसोरथ' लांफाथारगोनहाय नारजि बुदां हिनजाव गदाय नांगौ जाबाय नामा नोंनोबो दे लां हिनजाव गदाय लांबानो जाबाय आरो हिनजावफोरा गदाय लानायाव हेफाजाब होयोबा जेबो प्रब्लेम गैयाब्रा जों हौवाफ्रा लानो हायोना ओरैनोबा बर' हिनजावफोरखौ मोननोनो थाङा बेनिखायनो मालाय जाथिनि हिनजावखौबो सासे लाफानोसैब्रा जनसंख्या बारायनायनि होननानै बुंदों सार जनसंख्या बारायजानो लुगैदोंबा बै अनाथ आश्रमाव बिराद मावरिया गथ'फोर दङ बिसोरखौनो लाबोनानै बर' खालामफैजोब्बाय माने हिनजाव सानै साथाम हाबा खालामलायनांगौ जाखो आं बेखौ बुजियालै हापां सब बुजिजोबो आं मिथिबाय नोंसोरनो हिनजाव गोदान नांगौ जाबाय थायोना दाथ' बादालिजों हाबा जानाय नोंना गोबावानो जायाखै नोंनो हिनजाव गदाय नांगौ जाबायानो हिनजाव गदायखौलाय सोरनो नाङाब्रा हापां बयनोबो नांगौ लानो हायैयावसो थायो मानसिफ्रा लानो मोनैयावसो गाबखुमानानै थायो नङाबा गासैबो मानसिनोनो हिनजाव गदाय नांगौ नोंसोरो गाबोन फुङावसो मोनगोन मस्लाया दा जौ लोंनानै बायदिसिना बखिबाय था नोंसोर लाजि गैयिफोर बादालि थांनोसै ओइ नारजि बुदां जों हौवाफोरा हिनजाव गदाय मोनबालाय सोरनो नाङाब्रा गासिनोबो नांगौ नङा होमबा आं मिथियालै नोंनोबो नांगौब्रा नारजि बुदां मिथियालै होननायावनो बिराद फिननाय हाबनानै थायो जेबो नङा दे सासे हिनजाव गदाय लानायाव जेबो जायादां नामा नोंहा मा सानो सानबाय थालै आं बेफोरखौ जेबो मिथिया आं दा गोदोनि बायदि एसे इन्जय खालामनो सानदों आरो न'आव दाबा फेमिलि प्रेसार खामानि मावनाय प्रेसार बेल'सै आरो
बेबो नंगौब्रा नाथाय थाइलेण्डनि सिख्लाफ्रा अयथासार मोजांलै लानानै थांनानै जोलै एसे गारहैनो हानायमोनब्ला थाइलेण्डनि जोलैखौबो एसे लांफानो हानायमोनब्ला जात बुङोलै नोंबो दे लोंदो थिक दिनैनि बायदि हर मोनफिनगोन ना मोनफिना नंगौलै नारजि भाई आरो जों न'आव थांनानै बेनो दैलि लाइफ बरिं जिउखौनो मोनहैफिनगोन बेनिखायनो दे लोंदो थाइलेण्डनि हिनजावखौलाय जोंलाय बहा मोननो नंगौथ' आरो थैलाय आं बुंनायानो जामारबायना नोंनोबो हिनजाव गथाय नांमारगौ मानसि दुगा जासोग्राय बिसोरलाय थाइलेण्डआव फैनानै हिनजावफोरखौ फात्ताखौनो लाला बाला औहाय बालनि नारजि बुदां हि जालायसोदों बियो सिरि हिनजाव गदाय लुगैखोमाबाय बेबो लाथों हिनजाव गदाय आब' हाफां नों हिनजाव गदाय लाबा नों थानो हागोन ना आयो हानायलाय हानाय नङा थैनासो थांखागोन आंथ' जेब्ला बियो हिनजाव गदाय लागोन ना अब्ला आं थैखागोन बाल माबोरै थांनानै थागोन आं नारजि बुदांजों नारजि बुदांजोंनो गोसथोलायबाय हाबा जाबाय गथ'खांबाय ओमफ्राय बे जुदि बेलेग हिनजाव हाबा लायोबा आं बोरै थांनानै थागोन नङा माथो बालाबो थैया आङो बे नारजि बुदाङा हिनजाव गदाय लागोन बेलेग हिनजावजों मिनि खुसि रंजा बाजा रायजो जागोन ओमफ्राय मा आङो सोरगोफुरियाव थाहैनानै बिसोरनि रायजो जानायखौ नाहरबाय थानोसै आरो होमबाथ' आं मेगन सागोनाय थैना थांनानैबाबो आं थानोनो सुखुनाय नङा बेनिखायनो थैनाया केन्सेल आं थैनानै थांखांनायनि उनाव नारजि बुदांनि थाखाय लामाया मोजांथारसो जागोन आरो बिनि हिनजाव गदायाथ' आंनि सना रुफा जि जोम गासिखौबो लाजोबगोनहाय गानजोबगोन बियो आराम जाथारगोन माथो हिनजाव गदायनि थाखाय बेनिखायनो थैनाया केन्सेल बाला थैया आङो बिदिनो थांनानै थागोन नारजि बुदाङा माबायदि हिनजाव गदाय लाबोयो लाबोथों मोजाङैनो थानो होआ आङो हिनजाव गदायखौबो थानो होआ बेखौबो होआ फुंनि मोनानि दावराव दावसि खालामबाय थागोन थैनाया केन्सेल थैनाया गाज्रिसो बेनिखायनो थैया आङो दरखार गैया थैखांनायनि उनाव मोदाय जानानै सिगिफैनो हाबाय थायोब्लाथ' जि मोजांमोन नाथाय थैनायनि उनाव गासिबो मानसि मोदाय जानानै सिगिफैजोबनो हानाय सक्ति थायाना बेनिखायनो मोगथां मोदाय बायदि जानानै थाबाय थागोन आं हापां मा जालायखो नोंहालाय माथो मालाय नारजि बुदांमोना जि इन्जय खालामगासिनो दासो टपिरानि स्टेटासाव नुलायबाय आं साला स्वादफोरखौ भिडिअ कलिंबो हरदोंमोनब्रा आङो थिखोलाया माबाफोरसो खालामाखैथ' बिसोरो थाइलेण्डनि सिख्लाफोरजोंसो लाइन मारियाखैथ' अमा राजा ओरैनो रागा जोंनानै दंखायो आरो आंखौ रागा फोजोंहरनाङा आच्छा बारु थाइबानि लारु आं जि सानदों बेनो नंमारगौसो होमबा नोंबो थाइलेण्डनि सेंग्राफोरजों बेरायथोंब्रा नोंहानो बेरायफै आरो जोङो बेयाव लाइन मारिनो फैयाखै जायगासो नायनो फैदों मिथिबाय आरो फिसा दं फिसौ दङ बेवहायलाय मा बाल लाइन मारि लाइन मारिनोसो होदोंब्रा आं नोंखौ हाबा जानोथ' होआखैना नोंसोर नोम्फा होननानै बुंदों नों नारजि बुदांनि सिगाङाव आंखौबो एरै होयोना आरो नों आंखौबो बायदिसिना फोरोंबावदों नोंखौ आङो मैथोंसोल'ना गामियाव गारखायाहाय ओइ जाम्बि मोजांसो गियान हरदों नों आंखौसो रागा जोंदोंना बे नारजि बुदांमोना ताल लायाखै नोंसोरो ताल लायाखै एसे ताल ला होननानैसो नोंखौ गियान हरदोंब्रा नोंहा बेखौ रागा जोङोलै ओइ हापा आं नोंखौ नायनो हाया जानो हागौ नोंबो आंखौ नायनो हाया जानो हागौ नाथाय आं नोंनि गाज्रिखौ लुगैयाना नोंबो आंनि गाज्रिखौ लुगैया बेनिखायनो आं बुंदों नारजि बुदांखौ मोजाङै नाय आं हौवा मानसिना हौवा मानसिया हौवा मानसिनि गोसोखौ मोजाङैनो बुजियोब्रा नंगौ देलाय खोन्थालाय मा सानो हौवाफ्रा होमबालाय खोनासं मा सानो हौवाफ्रा हिनजाव मोजां नुबानो लाइन मारिनो गोसो जायोब्रा जेरै नों ओइ हाफां फाग्लि मोनसे खोथा बुंनि आं मोजां बुस्थुफोरखौ समायना बुस्थुफोरखौ जेब्लाबो अननांगौनो मोजाङै जोथोनै दोननांगौनो बिनिखायनो समायना सिख्लाफोरखौ अननो गोसो जायो आं बे आंल' सानाब्रा गासिबो मानसिफ्रानो सिं सानखुमायो मिथिबाय सोरबा सोलो गोराफोरा लाइन मारिखुमासिगोन सोरबा सोलो नङिफ्रा एसे स्मार्ट नङिफ्रा गोसो सिङावल' साननानै थासिगोनब्रा नाथाय लुगैयो बयबो मोजां सिख्लाफोरजों लाइन मारिनो होमबालाय नारजि बुदाङाबो लुगैनानैसो दंखुमायो नामा सोरजोंबा लाइन मारिनो मानो लुगैया जानो लुगैयो नारजि बुदाङाबो नाथाय हायैखायसो थायो गासिबो मानसिफ्रानो आं बायदि स्मार्ट जायाब्रा लाजिया नों आंनो नोंनि खोथाफोरखौ खोन्थाहरनो नोङो बेफोरबायदि खोथा लाजिया नामा नोङो नोंनि आखला एमाव राजानावनो दंजोबो ओमफ्राय आंनि फिसाजोखौ बुरखायबाय थासिगोन आरोना नोंनि नोंसालाया बिसोरनि खोथासैब्रा जों बिमा बिफाया बिसोरनि गेजेराव हाबबाय थानो सम गैयाना जियानो जादोला नारजि बुदांखौ मोजाङै ताल ला मिथिबाय हापां आं हले नोंखौ अननानैसो बुंदों नों आंखौ अननोबो ना मिथिबाय नों बायदि मानसिजों अनजानो गोसो गैथारां सोरथ' अननो गोसो जानोब्रा नोंखौलाय आंबो अननो गोसो गैया नाथाय मानसि महरैसो नोंखौ बुंबायब्रा नारजि बुदांमोना बिराद जौ लोंदों स्टेटास होलायगासिनो नालाय मेगन सादों सादों मेगनानो लोहो मावजोबनानै गहां जालायदों आंना मेगननि मार्बला होमबालाय थरल' बख'नानै लादो बाल नों बुंबानो मानिगोन नामा आङो आंनि मेगना जेसेबांखि लोहो मावा थादों गावनि जायगायावनो
होमबालाय मानोथो मेगन सादों जोंनि थाइलेण्डआव फैनायखौलाय नों न'आव थानानै मा जोंखौ एरला एरलि खालामनो नागिरदों नै बालावबो मोना नोंनि एरला एरलि खालामनायाव गियान हरदोंब्रा गियान नै नोंनि खर'आवनो मेलेम गैया आरो आंनो गियान हरनो बे खोथाया सैथोलै हापां आंनि खर'आव मेलेम गैमारला मैयासो डाक्टरनाव थांनानै दिन्थिहैदोंमोन आं मेलेम गैया होननानै बुंमारदोंसो डक्टरा जाय डक्टरा बुंदों मोजांखौनो बुंदों नोंनाव मेलेम गैया ओमफ्राय मा बे हरावलाय आंनोलाय मानो फन हरदों गोसोखांनानै हरदोंब्रा मा मावदों नोंसोरो होननानै उन्दुहैथां गाबागाव नों बुंबानो उन्दुहैगोन नामा आङो ओरैनोबा दासान्दि ओरैबायदि मोजां मोजां सिमां नुदोंना आङो खालि बिखुनजोखौल' सिमां नुथारग्रा जाबाय आं बिदि होननानै बिखुनजोखौबो नोजोर होलायबाय दा नोजोर होआखै माने गोसोसो खांदों आरो सिमां नुदोंना लाजिनायबो गैया बिखुनजो गोसोखांनो लाजिया नामा नोङो गोबावजों खेबसे गोसोखांनायालाय माथो जाखो नों जिबायदि बुंदों ना नोंनि खोथायावनो हमनो हायो आं नोंनिफ्रायलाय मा लाखुमानो नंमारगौ बिखुनजोनि फारसे आंहा दासान्दि छि माबायदि मानसि नोंलाय बेनोथ' मोनसे प्रब्लेम जादोंब्रा हापां बिखुनजोखौसो बोरैबा सानफ्लांबाय थाग्रा जादोंलै आं नोंनि बे खोथाखौ खोनासंनोसो आं थाइलेण्डआव फैबाय आरो ना बेनिखायनो आं हांग्रिमोनदिजों थाफानो उसुबिदा मोनलाय लांग्रा जाबायलै नंमारगौना नंमारासै नैबे अमा राजाया सावलन बावलन जानो हागौलै थगायसुला नङा मिथिबाय दा साननैसो आंना बेनो प्रब्लेम जागासिनो दङ मा जाबावगोनथाय आं माने राजखुंगुर जालायनाय सिमां नुलायो आङो बिखुनजोखौ आं राजखुंगुर ओमफ्राय हांग्रिमोनदिखौ असुर रायजोनि राजकुमारि बायदि नुलायलायसिगोन आरो नंगौना मिनिथावना नंगौना जेबो मिनिथावना नङा मिथिबाय नोङो बेफोरबायदि साननोनो नाङा नोंनि खर'आव बोरै फैखोहाय बिदि मिथियालै दाखालि थाइजौ फिथाइ थाइसे जानायनिफ्रायनो लोगो लोगो बिखुनजोखौल' नुबाय थाग्रा जाबायलै सोरगिदिं जेरावबो गोसोखाङा नंदोंबाबो बिखुनजोआल' फैबाय थायो दिमागाव आंना दिमाग माने मेलेमानो गैलाबा मा खालामबावनो आं दा जाबाय नोंजों रायलायनांगौबा आं गावनो फाग्ला जागोन मिथिबाय ओमफ्राय नै खोनासं डाक्टराव थां मोजाङै मुलि जा मोजाङै साइकाट्रिस्टआव नायजा फाग्ला जागोन नों नङाबा मिथिबाय आरो बे थाइजौआबा मा होनाय दंमोन मोजाङै सों हांग्रिमोन दिनाव दे होमबालाय आं दोननोसै बाय थाइजौआव माबाफोर होदोंमोन नामाब्रा हाफां बुंनायखौ एसे साननांसिगोन थाइजौआवसो माबाफोर होदोंमोन नामाब्रा र' हांग्रिमोन दिनाव सोंगोन आं बे अमा राजायाबो जे आरो मा होनहरो ओमफ्राय बादालि नों बारा टेनसन लानाङा दे आं मोजाङै बुजायगोन थफिरामखौ अके दे होमबालाय नोंबो उन्दुहैदो आंबो उन्दुहैनोसै अके बाब्रा नोङो दा ओंखामखौ जानानै थांदो दे आं दसे गामियाव थांथ'लायनोसै जागोन दे होमबालाय नों अफिसाव दा ओंखारलांदो आं थांनोसै एसेबां फुङाव बबेयाव ओंखारलांबाय थायोब्रा बेलाय आरो दासान्दि एसेबां ओंखाम ओंख्रि संग्रा जाथारबायना बे फुङावनो दा मोनायाव न'आव फैबासो सोंनोसै आं फुङाव बे बहा थाङो होमबालाय नों मन्दिराव थांदो दे आंबो दखान फारसे रावना होलांनोसै दे दावसे देलाय बहा थांनो नागिरदों नोंलाय एसेबां फुङाव आंना दासान्दि खामानि मावगासिनो दङ आं दा अमा राजामोननाव थांग्रोनोसै आरो बिनिफ्राय न'खरनै न'खरथामसो दङ बिसिनाव फारि फारि मावनानै थांनोसै नों खामानि मावबाय होमबा आरो नोंहालाय मन्दिराव फैदोंमोन नामा मन्दिराव थांनो नागिरदों आं दासो फिसाजोआ जोंना एसे गोजानाव फरायहैनो नागिरदों नालाय बेनिनो एसे बोर बिनो फैदों आं मोजाङानो जाथारबाय आंबो न'आव ओरैनो थास्लायस्लाय खामानि मावनायसै होननानै मानसिफोरनावनो थोरसि लथा सुनाय खामानि मावदों आरो सोरबाफोर जि सुनाय माने सुनो गोनांबा आंनो सुनानै होयो दावसे देलाय थारैनो नोंनि बेफोरबायदि सोलायनाय आखुखौ नुनानै आं जोबोद गोमोबाय आरो मोजांबो मोनबाय इसोरा नोंखौ अरायबो बोर सारस्रिथों बेखौनो गसाइनाव आरज गाबगोन आं थेंक इउ हाय दे आं थांनोसै दे दा मोनालाय लांगोन ओमफ्राय बे मनायावलाय मा लादों सोरबा माबाफोर हरबाय बायो खोमा आंनो मैगं थाइगंफोर होननानै लाफादों आरो दे होमबालाय अके बिदिबालाय आं थांनोसै जागोन दे बेसोरा दावसे देलाय गावनि लाइफखौ दोनथ'नानैब्लाबो दावसे देलायनि खोथाखौ साननानै बोरैबा मोनलायथारबाय आं इसोरा जेब्लाबो दावसे देलायखौ मोजाङै लाखिथोंसै हांग्रिमोनदि दरजाखौ खेवना होफैलाय हांग्रिमोनदि ता सोर जालायखोब्रा नै बे जावलियाया दरजाखौथ' खेवनानै होनो हायो बाला बे अमा राजाया दिनैलाय माने बेवहाय उन्दुदों बिदिनोसै थङानो गैला
टिभि रुमाव उन्दुलाय नैबे आलासि जिरायग्रायाव उन्दुलाय उन्दुबाय थायो जेराव मेरावनो आयो बाया दे दिनै न'फोरखौ सिबस्रांग्रो जागोन दे मासे बुदुं बादां मोजाङैबो उन्दुनो मोनाब्रा दाउफोराबो इसिबां दावराव जाया बे न'खराव जेरै हांग्रि मेन्दिया जायो अमा राजा आं बे न'खौ सिबनोसै दे आच्छा बारु थाइबानि लारु गुड मर्निं दाउसो देलाय गुड मर्निं माबायदि मोनदोंलाय दाउसो देलाय खामानि मावनानै खामानि बायदि मोनदों आयो आच्छा बारु थाइबानि लारु नुबाय लोगोफोर आंनि जिउआ बेसेबां खस्थ' दङ नोंसोरबो आंनि बायदि जिउखौ दा सायख'दे दा सिख्लायाव मोनदों होननानै रंजानायजों लोगोसे लाइफ केरियारखौबो दाफादे नङाबा आं बायदि जागोन लोगोफोर दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बापावै नारजि बुदां मा एसे मोजां मोनदोंब्रा सिख्लाफोरजों सान्दुं सायफानानै ओरैनोथ' आं मालाबाबो गोसोआव गैयालै गोजां बोथोराव सान्दुं सायनाय नाथाय बेयावबा हले सान्दुं सायफानानै मोजां मोनलायबायलै आं दैद नारजि बुदां मैयानिफ्राय बांद्राय जाबाय नोंना हे हुया जेबो बुङाब्रा नोंलाय गोसोनि खोथा मा बुंनांगौब्रा आं नायोल'लै हेलौ नारजि बुदां बोरै मोनदों सिख्लाफोरजों बेफोरबायदि थाफानानै मा जालायखोब्रा दे बुंदो बोरै मोनदों लान्थि सिख्लाफोरजों थाफानानै जोंफोरखौ गोसोआवनो गैला माथो आरो बैयो थफेराम नोंथ' गावनि हिनजावखौ महरखौनो गोसोआव गैबावलासो खोमा ना बापावै मा जालायखोब्रा मा जालायखोसो होननानै बुंदों दिनैयो जोंनि इण्डियायाव थांफिननांगौ गम गैगोना गैया ना नोंसोर थांला ना बेवहायनो थालांनोसै बिजाफोरा जाखानाय मोनबा थालांजागौमोन ना मा बुङो ओंथ' आरो नोंसोरो बिदिनो खालामबाय था पासपर्ट लानानै थांजोबगोन बाल जों मिथिबाय दरखार गैया नोंसोरखौ नेबाय थानो नंमारगौ नामाब्रा पासपर्ट लांफाबाथाय गैलाना होद जानाय नंला थुदो थांनोसै गोसो गैयामोनलै उपाय गैला थु थांनोसै थांनोसै थुदो मालाबा गोगोम फैफिनलायसिगोन ना जोंहा माथो नंगौथ' आरो थु